हेलौ लोगोफोर आंनि बिज चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबो बरायनानै थाबाय स' नै जोङो दिनै बाजाराव थांनो ओंखारदों ओमफ्राय आंबो देलायबाय ओमफ्राय थिं आगैयाबो देलायगासिनो ओमफ्राय गासिबो रेडि जाजोब्बाय ओमफ्राय जों दा थांसै आरोना लोगोफोर बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो थुदे बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै ना मनथा नों दा गालां जासिगोनसो माम्बार फैद' नै आंहा जाबायानो आंथ' सिगाङावसो जिरायखागोन नै जोंहा गासिबो ओंखारजोब्बाय फंबाय बिबोनां फिसाजो राजा सासे ओंखारजोब्बाय गारियाबो जोंना ओरैबायदि माबादै मिनिनाङा लोगोफोर गारिया लांदां नां गारिया लांदां नांसिदा जोंखौ मिनिनाङा लोगोफोर नाय जोंना आमिखिया नुवाखै गुजां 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 जालायदों हाय होन बिजित दे खेबसे हाय होन दाम्बे हाय होन हाय बुलु हाय माय नेम दे बिजित आरनि अके फाइनालि नै गारिया खारबाय जोंना दा गाखोबाय नै हाय होनद' गथ' फिसा सामफ्रामबो थांफायो बियो गालांसो नागिरदोंमोन बिमायजोंबो थायानो गाबबाय जोंहा ड्राइभारा आव लोगोफोर गारिया इसेबां मोजां नङाहाय जोंनिया लांदांसो माने अमा गारि बायदि आरोना मिनिनांला लोगोफोर नोंमोनहा बिदि खेबसे नाहरलाय दिनै मा बायगोन बुंदो खिथा लादो दे मबाइलावहाय दे खोन्थादो मा बायगोन दे गस्ला गोसा गोसा बुङो ओमफ्राय आयो आसान ओमफ्राय ओइ नै दावा दे बुंद' माबा ओमफ्राय थिना हरना बुं सेन्देल फिसा एवम नाय मबाइलाव सेन्देल फिसा माथो दाखालिसो बायदि सेन्देला नों बुरजा जाखाबाय माथो फिसानो सेन्देल हावेल दंखायो माथो सेन्देल हावेल दंखायो माथो ज'राथाम जाबावबाय सेन्देला माबेन फिसा बायबाय थागोन गस्लाखौ थिफोरावसो लायगोन दा बस्था हिसाब आब' माइदां ओमफ्राय आब' नाजिरि ओमफ्राय आगै जिरि ओमफ्राय आजामोन लायबानो लायखाङो माथो सफोरो जामबिलाय ना दिनै ओरैनो मैगं मस्ला फाइनालि नै जोङो दायो मोनफैबाय ना मोनथा बानायबाय दे हेल' हाय मैगं बायफैदों जालिपारि मार्केटआव अननानै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जों मा लायो मा लाया नुलांबाय थागोन फंबायनाबो चेनेल दङ फंबाय बुंना होदो फंबाय आंनाबो मोनसे चेनेल दङ दावहारु नार्जारि इउटुब चेनेल नोंथांमोना सार्च खालामनानै साबसक्राइब होना होबानो जाबाय लोगोफोर फंबायनाबो चेनेल दङ ओमफ्राय दिनै जों दायो मा बायदों मा बायाखै फंबाया बायग्रोबाय ओमफ्राय आङो दा बायनोसै आरोना नै सयाबिनजों दुगैग्रा दिसुग्रा साबोन फंबाया लागोसिगोन आरो ओमफ्राय आं दा फंबायनि उनाव लानोसै नै बेयो सबाय सेरसे दालि लाबाय नै सेरसे मा दाम सोङाखै जायखिया सोगासिनोसै नै मस्ला चिकेन मस्ला लांबाय साबोनजों जिरा लाबाय थाव लाबाय खर' फुनग्रा जानाय थाव लिटारसे सानफ्लावार बेलाथि फान्थाव लाबाय नै बुरैनाव जि मोजां बेलाथि फान्थावा ओमफ्राय बेखौ लाबाय आरो ना मालाबा ना गोरानजों बाथोन जानो मोजां मोनो आङो ओंखायनो लाबाय गस्लाखौ नायनायसै नै आयौ माथो नोंनि एसे जादोंबा आंथ' एसे जाखादों ने मोजां माथो बायनानै नै दा गस्ला बासिबाय माबायदि नायसै लानाय जागोन ना जाया दामफोरखौ बुङाखै आरो ना बायबाय आरो ना खेराखौ टेक्ट'नो खिलिब नांगौनो खिलिब हारि बायबाय ओमफ्राय दायो थांसै आरो मोनाबायबो थांसै न'आव मेक्सि लाबोबाय मेक्सि ओमफ्रायो फिथुगुर गांनै लाबोखाबाय नै फिथुगुरखौहाय